आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव आदै मादै आयं आबै आबौमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनाय आरो हामलायनायखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय जासिहरनाय थाबाय। दा आं बिराद गोजान जायगानिफ्राय फैदों खिन्थु गोजान जायगानिफ्राय सफैनाय बायदिबो आं गोजान जायगा बायदि मोनाखिसै दिनैहाय। माने बिराद समायना बे लांहिं हालामा। मानसिफ्रा बुंसै बे नैथि बड'लेण्ड होननानै खिन्थु बड'लेण्डआ सेथि नैथि गैया दै। बड'लेण्डआ बड'लेण्ड मोनसे बड'लेण्डल'। मोनसे मोननै बड'लेण्ड मोनसे मोननै बिटिसि बिटिआर हालाम गैया बेवहाय। जों बयबो बर' हारि, जों बयबो बैसागु जाग्रा मानसि। जाय खामानिनि थाखाय जाय हाबाफारिनि थाखाय आं नोंथांमोननि सिगाङाव बे हालामाव नुजाफैदों आङो बेखौ जा हायो आंनि सुजुनाय मेथाइफोरखौ खननानै दिन्थिनो थाखाय आङो साखाफारा जाबाय। दा मेथाइफ्राथ' बैसागुनि सम, बैसागुनि बोथोर, गासिबो मेथाइफ्रानो बैसागु नंजोबा आंनिया। बैसागु हां जानाय माखासे गानफोर दङ, मेथाइफोर दङ। माने बेफोरखौ रोजाबदिनि। दा गोसो थोलायनाय मोजां मोनलायनाय माखासे गोसो थोलायलायनानै फोरमायनानैबो बुंजानो माने एक्सेप्ट खालामजायो माखासे सुजुनाय मेथाइफोरबो दङ। बेफोरखौबो दोंसे दोंनै खनसै, खिन्थु बांसिन आङो रंजानायखौनो खनगोन। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां मोनगोन होननानै। बिखायाव बज'नानै मेगनखौ मोसेरनानै गोदो गोदो उन्दुलांगौआ सना सिरि मोनोबोयाव दसे गेलेहैना मोगथां रायजोआव सिमां सुजुहैना जाया जाया बे जिउखौ आमथा था खालामनो नाजागोन। बिखायाव बज'नानै मेगनखौ मोसेरनानै गोदो गोदो उन्दुलांगौ आं सना सिरि मोनो बालायनायखौ सना सिमां रायजोआव दसे गेलेहैना मोगथां रायजोआव सिमां सुजुहैना जाया जाया बे जिउखौ हामथा था खालामनो नाजागोन। नों सानदों जानो हागौ जाथारै बाथ्राफोरखौ बुंलाबायदों नाथाय बाथ्राफोरनि आन्दोआव थानाय ओंथिफोरा गासै मोनलांजोबनाय।
बेसे गोजान थांगोन एसेनो मानसि मोनगोन नोंखौ महरै मारुवा नोंखौ महरै मारुवा मोजां मोनलायनायाबो थुंगि होया जाहैयाब्लाबो जोंनि जुलिया लामायाव गारबोनाय बै समफोरा बोहैबाय थागोन अराय सम सना नों सानदों जानो हागौ जाथारै बाथ्राफोरखौ बुंलाबायदों नाथाय बाथ्राफोरनि आन्दोआव थानाय ओंथिफोरा गासै